गावनि सिनायथिखौ होनायनि थाखाय आरो बेजों लोगोसे बे मेलावनो बाहागो लाफैनो हानाय दुलाराय गुदि बाथौ आफादनि एसिस्टेन्ट सेक्रेटारि गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि अजा आफादनि थामथि खेब जोनोम सान फालिनाय बेयाव मैयानिफ्राय जागायनानै दिनै गेवलांबाय। आं सानो जोंनि गेजेराव धोरोमा थिग थानांगौ। जाय जे धोरोमखौ फालिया बे धोरोमखौ गावबा गावनि गेजेराव मोजाङै लाखिनांगौ। आरो आं सानो बे बाथौ बुलि आफादनि जे मैयानिफ्राय सेमिनार जादों बे सेमिनाराव माखासे रेजुलेसन एडप्ट हयथ'बा खालामदों बिथांमोना जोंनि गेजेराव जाहाथे धोरोमा मोजाङै मोजां थांनानै थायो। आरो जोंनि धोरोम थांनायनि खारना जाहैबाय नोंनि आंनि सायाव जों धोरोमखौ मोजाङै लाखियोबा धोरोमा थांगोन। आरो जुदि जों धोरोमखौ जुदि साब फालियोबा धोरोमा थांनाय नङा। माने भगबान आरो इसोरखौ जोङो बेजों जों मोननो हायो जोंनि सिबिनाय आरो खुलुमनायजों आरो प्रार्थनानि गेजेरजों। बेनिखायनो आं बयखौबो बाथौ सिबिसुला बिथांमोनखौ खावलायदों जों जाहाथे धर्मखौ मोजाङै फुजियो आरो धर्मखौ फुजिनानै जोंनि न'खराव मोनसे मोजां सान्थि फैयो। आरो नैबे 2022 जे गोदान बोसोर बे गोदान बोसोराव बयनिबो जिउआव जाहाथे मोजाङै मोजां बयबो रायजो जानो हाथों, धर्मआ मोजां थांथों आरो जोंनि गेजेराव जाहाथे नानानथा धरन बेमार आजार दाफैथों आं बेखौनो खावलायो। बुंगोन बयखौबो बाथौ सिबियारि सिबिसुला बिथांमोनखौ जे जागायजेननायनिफ्राय गिबि बर'नि धर्मआ बाथौआनो। आरो बे बाथौखौ जों गारनानै गुबुन धर्मखौ खालामनो हाया। ओंखायनो जाय बाथौ सिबिग्रा बिथांमोना बेखौ जाहाथे जोथोन लायो आरो इयुनाव बेखौ जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना जाहाथे बेखौनो नोजोर होनानै धर्मखौ मोजाङै लाखिलाङो। नैबे गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि सिङावनो थानाय नैबे अजा आफाद, बे अजा आफादनिनो थामथि सेमिनार बा सावराय जथुम मेल, बे सावराय जथुम मेलाव मैयानिफ्रायनो अजाफोरखौ लानानै गोबांथार धोरोमनि बागै सावरायनाय जादों। आरो बे बेलायाव जों बे दुलाराय गुदि बाथौ आफादनि सिङावनो जाहाथे अरिजिनेलिटि बे बाथौ धोरोमा जाहाथे मोजाङै डिसिप्लिन धोरोमा थांनानै थायो बेनि बागै बे अजा आफाद मैयानि सेमिनाराव गोबां सावरायनाय जादों आरो डिसिप्लिननि बागै। आरो बे दिनै आफादाबो पर्यायक्रमे मावलांबाय थानो आवगायबाय थानो स्टेप लादों। गोबांथार जिल्ला आफादफ्रावबो बेबादिनो सावरायनाय जादों, मावबादा लादों, सावरायमेल लादों, सेमिनार लादों, सांग्रांथि मेल लादों। दिनै बिश्वनाथ बादियाव सावरायदों, गहपुर बादियाव सावरायदों, अदालगुरि, चिरां, बिजनी गोबांथार जिल्ला आफादफ्राव बे दुलाराय गुदि बाथौ आफादनि बेनारनि सिङावनो थानाय जिल्ला आफादफोर, आन्सलिक आफादफोर सावरायनाय जादों आरो बेखिनिसिम। बेनो जिल्ला आफादफ्रा बिदिनो एखमबा प्रग्राम नायनानै साननै गाहाम बेबादिनो सावरायदों आरो सोरबा सानसे गाहाम सावरायदों जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै। आरो एखमबा जोनोम सान नङाबाबो आफादखौ मोजाङै सालायलांनो थाखाय, धोरोमखौ मोजाङै लाखिनो थाखाय आफादनि दैदेनगिरिफोरजों सावरायनानै बे अजा आफादा बे आफादनिनो उइंस हिसाबै आफादजों सावरायनानै प्रग्रामखौ लालांबाय थादों। आरो जोङो मथथे बाथौ धोरोमखौ मोजाङै लाखिलांनांगौबा बाथौ धोरोमनि कनसेप्टफोरखौ जों बुजिनांगोन, मोनथिनांगोन, आसारफोरखौ नेम निथिफोरखौ बुजिनांगोन। बुजियाबा खिन्थु गोसोआव मोजां मोना आरो अब्लानो साफिसियेन्ट सेटिसफाइड मोनाबानो बियो माने दस्रा गुबुन धोरोमाव थाङो। आरो खिन्थु बाथौ धोरोमखौ जों बिनि आसार निथि आदर्शफोरखौ सिङाव जुदि हाबनानै जों मोनथिजोब्बाय अब्ला खुनु बेलाबो जोङो दस्रा गुबुन धोरोमाव थांनायनि मिनिङानो फैया आरो कुइसनानो फैया आरो बेबादि।